गोनांमोन बन्द' खालामनानै दोनदों लांजोब्बाय देबारनो दैनि बेबस्था गैया थांला लांबाय गैया है थाङा गोदानै बानायबाय नै वाल मार्केटखौ थांनाय नङा आरियाव जाजोब्बाय नै दैया गबाय थाखायो थाजोब्बाय लामा फिसानि लामाया खम हा नांबावसिगोन इयाव नै खम गोथौनो स्टार्टिंनिफ्राय फट' शुट खालामदो केमेरामेना गोजोन गयारि फैयै फैयै नै लामायाव नैखिनियाव होथेना दोनदो माने थांनो होआ रावखौबो हाबनो होथ'वाखै इयाव बन्द' खालामना दोनदो गेट बहायनानै दोनदो इयाव ओमफ्राय जों लकेल नालाय जोंखौ सिनायजोबखायो नालाय हाबनो हायो आरो जों खबर लानोसै औ नोंथांमोनानो स्टार केसफोरा बायजोब्बाय नोंथांमोना नैखिजा नायनो हायो बै दैमाया गुगाजोब्बाय नै बे दैमा जिं जिंमोन हाब्रांमोन गुफुलांजोब्बाय देबारनो बियो आवगायनो नङा नैबेयावबो मोनसे गेट लाल दान्दि थुनानै दोनदों इयावबो बारनो होआ बाट जों बारनो हायो ओमफ्राय नै स्टार केसा नैयो फार्स्ट स्टार्टिं बायजेननाय नै बेथ' बायथारबाय नै गिसिखानानै बायजोब्बाय आरोना नै फैजाथावै अबस्थायाव दं जेने थेने नैयाव बारलांनो हायो मानसिया नाय ओइखिनि भिउखौ नायदो नोंथांमोना नाय सेस दैनि बेबस्था गैथ'आ इखिनियाव बन्द' खालामबाय दा स्टार केसफोरा सब गुबुजोब्बाय नोंथांमोना नायलांबाय था मन्दिरखौ नुथारसिगोन नै स्टार केसा नैखिजा अलरेडि गुगाजोब्बाय नै स्टार केसि नै बायजोब्बाय खावसेया अलरेडि बायजोबखाबाय खावसेयाबो खावसेसिम माने गिसिखानानै थाखाबाय सिथासेजों थाबायजायो दा नाय नैबेथ' गैखाथारला नै गैखाला जाखाला बिथांमोना मन्दिरखौबो नुसिगोन नाय मन्दिरा ओइ नैबेनो मन्दिरा लास्ट मन्दिर नुनोसैयाव नै मन्दिरनि लांगोना मोनफैनोसैयाव बिदि बायख्रबजोब्बाय जेने थेने थांजायो हिनजाव मानसिफोरा फैनो हागोन ना बेखौ मिथिया खिन्थु हौवा मानसिफोरा जेने थेने फैनो हागोन आरो
गाद' गुद' बया मेंबोखायो मेंनायाबो मन्दिरा बायख्रुजोब्बाय नै मन्दिरा नै खेंख्राख्रा जाबाय आरो ना नै नैफोरो न'फोरा बायला जिला जाजोब्बाय नैफोरो बायला जोब्बाय नैफोरो नै है नैसिबाजोबो गिसि खाला जोब्बाय मन्दिरनि सोरगिदिं माने गिसि खाला जोब्बाय नैफोर हायाबो नै गिसि खावला जोबनानै दं नै फख्रिखिजों हाबाय आं फख्रिया गुबुंले जाजोबनानै दं दैया मैना फुख्रि थायोमोनलै इयाव मैना दाउ मानै थायोमोन माने लेथ्राफोर फैबा बोखारबाय थायोमोन दानियाथ' लेथ्रा जाजोब्बाय गिसिखाजोब्बाय हाया नै बोरै जाखो दंफां संफां गुबुखाजोब्बाय नै त्रिशुलफोरा नैनोमोन त्रिशुलाबो ओरैनो दंला जोबोथ' ओरैजाय नायबावनि मन्दिरसिम नै माबायदि गावनानै दं नै स्टार्टिंनिफ्रायनो गावखाजोबदो माने नै गावख्लाजोबदो नै इखिजा एसे फुथे जाजोबनानै दं खेंख्रा जानानै दं नै बोरै गिसिखानानै दं मन्दिरा नैनोमोन खेंख्रा जाबाय आरो ना नैयो गिसिखानानै हरै थांबाय साजों इसे थांनानै दं दा नै मन्दिर नै मन्दिरा ए टु जेड गावखाजोब्बाय मथथे नै गब्र'बोसिगोन इयो जुदि साननैसो अखा हाबावोबा मा जायो मिथिला आरो ना नै हाफोरा इदि गावस्रालांजोबदो बेफोरबायदि नैफोर गुग्रुबलांजोब्बाय नैयावबो मन्दिर मोनसे जानो गोनांमोन शिब मन्दिर मोनसे न' लुहांदोंमोन बेयाव लुहांनाय जायगायाव बायजोब्बाय आलारि बाथिया जोंनानै दं दानि सुफुंलांदो पुजारी सासेया नै ओमफ्राय नै माबायदि गग्रबजोबदो नै सेस बेसेबा गोथौ हाखर जाखाबाय साननैसो अखा हाबावबा मुथुथे सेस आरो मैना फुख्रिया हमनानै ला नोंथांमोना बिनि उनाव नुगोन ना नुवा अखा हाबाय थाबाथ' मैना फुख्रिखौ गोदान महरै नुसिगोन बाट आवगोलनि बायदि नुनाय नंला गावस्राजोब्बाय नै हनै न'फोरा नै दंग' फुख्रिया लुंख्लांजोबखाबाय नै गिबियावनो नै बाथौ जोंनि बाथौआ जोंना एसेबां गिदिर मन्दिर सन्दिर लुखायाखैमोन नालाय ओरैनो मोजाङैनो दं बाट नै हाया गावस्राजोबनानै दं एसे नै बिथांमोना नुनो हागोन नै हाफोरा गावस्राजोबनानै दं ओमफ्राय नैखिजा गिसिलाङाखै बाथौनिया बाट थिगैनो दं बाथौआ ओरैनो हाखिनियाल' एसे नै माबायदि गावस्राजोबना दं नायबानो जाबाय हाफोरा बिराद गुरै जाना दं आरो ना गाबानो गोजोलाङो बायदि हाफोरा गाबानो बोरैबा दोबैलाङो नायनो बाथौआ मैना फुख्रि